प्रकाश सारनि भिडिअ मोनसे हरदों आदा अफ्रिया प्रकाश थिफुदला होननानैबो भिडिअ बानायखांबाय। दा आंनो हरनायलाय आंबो नुबाय मा बुंमारदों जे प्रमद बर' सारनि समावहाय बेबायदि बमा बेरफ्रुनाय मानाय जायाखैमोन बिथां प्रकाशआ बुंफैदों जाहैदों। आं नायजोबबावासै आदा अफ्रिनि बुंनायखौ ससे नायबाय आं भिडिअ। जिहेतु क'क्राझारावहाय बमा बेरनायखौ ट्रेल साइटिंआवहाय गोबाङा नुखाबाय। दा बाव डाइरेक्ट इनडाइरेक्ट बे सैथो नुहुरो जे प्रमद बर' सारनियाव जायाखैब्ला हाग्रामानियावसो जाफैबाय नैबिदि दिन्थिनाय जाबाय। दा बेखायनो जोंथ' डाइरेक्ट बुंनानै लागोन, गोबाङा गाज्रिबो मोननो हागौ, खायफा मोजांबो मोननो हागौ। ओरैबायदि सुबुंफोरबो दङ BPFनि माखासे MCLA EM सारमोनखौबो बुंगोन, गाज्रि मोनो ना मोजां मोनो एसेब्लाबो बुंगोन, मानगोनां सोद्रोमा गेदेरसिनफोरब्लाबो। खोथाया जाहैबाय प्रमद बर' सारखौ फंसे गाज्रि बुङोब्लानो ओरैबायदि दुखु मोनग्रा मानसिबो दङ, ओंखामखौनो जाहैया जाहैदों न'आव, ओरैबायदि दुखु मोनो। बेबायदिसिम मोजां मोनग्रा दङ, मोजांबाबो गाज्रिबाबो बिनि थाखाय जोबोद मोजां। थिग बेबायदिनो जोंबो नोंनायनि नोङैनि हाग्रामा सारखौ एलिगेसन बदनाम खालामनो नाजाबाय थाब्ला जोंबो बिराद दुखु मोनो, टेनसनबो जायो। मानो होनब्ला जों खोनाबोदों, नुबोदों, मा मावाखै हाग्रामा साराबो मावबोदोंना। दा हाग्रामा सारनि बुंनायफ्रा किसुमाना फलिबो जोबमारबाय। नोंसोरो गावसोरनो माखासेया सारा बै समाव बिदि बुंदोंमोन इलेक्सन केम्पेइनबा, नोंसोरो गावसोरनो माखासेया दावराव खालामो, आन्दालन खालामो, मालाबा बन्द खालामो, मालाबा अबेबा जाथाय खालामो, ओमफ्राय मा बुंनोसै हाग्रामानि खुंथाय समाव सान्थि गैया। बे सारखौ सारा थाल्ला बुंदों बे रावखौहाय। थिग बेबायदिनो दिनै प्रमद बर' सारनि समाव आन्दालन जायाखै, मोजां सोलिबोदोंमोन, फिस बुंदों। नाथाय बावनानै थांबाय नामा जों सार जनकमोन बायदि फेक एनकाउन्टार खालामहैजादों, बेखौथ' रावबो बावनानै थाङाखै। जाय जायगायाव ना प्रमद बर' सार नुजाहैदों ना सोरबा MLA MCLA फोर नुजाहैदों। बिनि उनाव आरो खर' गावख्ला जानाय, फेन्दायाव गावजानाय, बैफोरथ' आरो दंबावोसै, नोंथांमोना बेखौ मिथिगौ। अब्ला बोरै बुंनो हाखो बैयावबो सान्थि फैबाय? माने ओरैबो बाथ्राया रायखांलायबा फैफिनबाय थायो। दा नैबे ट्रेननि रेलवे बेरफुनायावबो बोरै बुंनो हाथावथाव जे BPFनि मानसि, UPPLनि मानसिखौ खोथायानो गैया दायो बुंनो थाङोबा। UPPLनि मानसियाबो अफिस कासारि खारगासिनो दङ, खामानि मावनायनि चान्स लागासिनो दं, मावनोबो नाजागासिनो आरो मावगोनबो। दा बे समाव जुदि सोरबा सासे सानैया BPF UPPL खालामलायबाय थायोब्ला जोंनावहाय बोरै डेभेलपमेन्टआ फैनो? आरो मेनलि जायफ्रा BPF वार्कारफोर देरहाखांनायनि उनाव दिनैसिम रावबो फैबावाखैनो अफिसाव, मावग्रोथोंलै बेलेगा मावथों, नामखौनो लाबावाखै। दा बिनि गेजेरावनो खायफा मा जाबाय, BPFआ बदनाम जाथारनांसिगौ। BPFनि सोद्रोमाफोर माखासे मानिया दाबो सिरियैनो दङ, बोरै मोजां सालायलांनो हागोन बा बोरै मा प्रसेस खालामलांगोन खामानिनिसो बिथांमोना आगे फिसे सानगासिनो दङ। बिदि गाज्रि मावनायनि साननायानो गैया होननानै आं सानो। अब्ला बोरैहाय खेंसालियायैबाबो एलिगेसन लागायफैनो हायो? बे मोनसे गेदेर सोंलु जानानै फैयो। खायफा ज्रोम नांहैगोनलाय मोदोमाव आं बुंनायफोरखौ। दानिया फैदो गुबुन मोनसे खोथा, बे जाहैबाय MCLA आरो EM सारमोन। बिथां सारमोनाबो गेदेर दायित्व रेसपन्सिबिलिटि दङ। मानो होनब्ला पावाराव फैबाय जेथिया, पावारखौ बिथांमोनाबो स्ट्रं इउटिलाइज खालामनांगोन। नोंगौ बाव जाथाय जादों, पुलिसफोर बिसिनि दायित्व, पुलिस प्रकाशननि बा पुलिसखौ दायित्व होदों मोजां नायबिजिरनो। नाथाय जेरै गुबुन पार्टि जायफ्रा दा पावाराव गैया, बैसोरनो जुदि बाव नुजाहैनो हादोंब्ला जोंनि मानगोनां हाग्रामा साराथ' टप लेभेलाव गोजौआव थाबाय, गोबां खामानि मेनेजबो खालामगासिनो दं, रायजोफोरजों लोगोबो हमगासिनो दं। दा MCLA EM सारमोना नोंथांमोनाबो पावाराव दंसै, दासिमबो नंमारगोना नंमारासै खेबनायनानै नायनो होननाय बायदि बेफोरबायदि साननानै लानांला। पावाराव दं, प्रकाशन जायखौ होनो एडमिनिस्ट्रेटिभ पावार एन्ड फांसन, बिथांमोनखौ मोजां इउटिलाइज खालामो। नोंथांमोनाबो बाव नुजाहैयोब्ला निस्सय पाब्लिकनि जोबोद मोजां मोनसे पजिटिभ माबाया फैयो। नङाबा मा जागोन, BPFआबो देरहादोंबाबो जेबो दुनानै लानो हायै बिदि जागोन। उनावहाय
गाज्रिबो जाहैफिननो हागौ आरोना जों जिहेतु ग्रेजुवेट लेभेलनिफ्राय नायबिजिरो गिदिङो मोनफ्रोमबो जिल्लाफोराव थ' बैफोराव जों नुनो मोनो किसुमान खामानिफोरा लेग जालांनानै थानाय बैफोरनि थाखाय थालांनाय नुजासारै नों सोरखौबा दायथ' होदोंमोनबाबो नुजासारला मालाय अपोजिसन पार्टिया दादा मोदा नुजाफैबाय थागोन पुलिस पुलिस एडमिनिस्ट्रेटिभ पावार एन्ड फांसनफोरजों बिसोरजों थाफानानै बिदि थ' बेयावहाय जाय दा रुलिंआव दं पावाराव दं बिथां सारमोन एमसिएलएफ्राबो गेदेर दायित्व रेसपन्सिबिलिटि दं होननानै आं सानो बुंनायफोरखौ गाज्रि दामोन खिन्थु आंनि नुनायाव आरोना बियो थब्लं थाब्लां आं बुंनाय जाबाय मानो होनब्ला सारमोनाबो नुजाहैयोमोनब्लाबो पुलिसफोरजों एसेब्लाबो दसेब्लाबो देखा जानानै थाबैनो मोजां स्ट्रिक्ट एक्सन लानांगौ मानांगौ बैफोरो मिडियायाव फकासाव फैयोब्ला पाब्लिकआ निस्सय मोनसे पजिटिभ नोंथांमोननि सायाव नोजोरा फैयो बे आरो जाय माबा माबि दाथ' जों नुगासिनो दङ किसुमाना दावराव खालामनायनिल' प्लान ओमफ्रायहाय डाइरेक्ट इनडाइरेक्ट बदनामा होगोन हाग्रामा महिलारि सारखौ हाग्रामानि समावनो बिदि जालायबाय खालामगोनबो सोरबा ओमफ्राय बदनाम होगोनबो सोरबा बेबायदि जानानै दङ आरो सोरबा लिरदों फेसबुकाव लिरनाय नुदों आं एनिथिं एमजेहा इउपिपिएलखौ बिदि इउपिपिएलानो बमा होदों मादों होननानै बुंदों आं माला बुंदों भिडिअ देखायलाय इउपिपिएलानो होननानै आं माबा बुंदों नामा मा प्रुफ दं इउपिपिएलानो होदों होननानै जोंथ' बुंनो हायाना प्रुफ गैया मा गैया सोरबा पार्टिखौ सोरबा डाइरेक्ट दाय होजायो नामा डाइरेक्ट इनडाइरेक्ट सोरबा इन्डिभिजुवेला मावनो हागौ सोरबा सासे सानैया थिननायनि थुनज्लायनायनि जाउनाव मावनो हागौ डाइरेक्ट नों सोरबा पार्टिखौ इउपिपिएल बा बिपिएफ बा बिजेपि थांखिनो हायाना मा हिसाबै लिरदों पेजआवहाय थारमाने एमजिआ गाज्रि मोनजाथारनांसिगौ बेसेबां गाज्रि मोनो बेसेबांथो मोननो सानसे मोनगोन साननै मोनगोन सानथाम मोनगोन मानसि एकनिफ्राय 40 50 60 70 80 बोसोरल' जोरोलै बिनि उनाव नों हाजारखि मालदार जा माहाजोन जा नोंबाबो थांखानांगोन आं 10 कोटिसो बारा होनसैलै गद आंखौ दोनथ'दो 1 घन्टा बारा दोनदो सानसे बारा दोनदो होनबाबो नों गैया बायद'था थांखानांगोन जों बेखायनो गावनि दुंनायखौ दुनानैबो लाब गैया सोरखौबा गाज्रि मोनथाबबाय थानानैबो लाब गैया जायफ्रा एकदम मेगन आलौग्राफोर बिसोरनि थाखाय आं बुंबाय आंनि साननाया बे जेबो लाब गैया ओंखायनो जेरै नर्मेल दं नर्मेलानो थानांगौ सेन्देल फुराना गोबाङा ब्रेन्ड नङा बेफोरो 200-150नि सेन्देल मानो साननाय दङ साननाय बे प्राउड देखायनानै लानाय बा माबा नङा आंनि साननाया ओरैबायदि नों मानसिनि क्वालिटिया ओरैबायदि जानांगौ जायखि जेखि बुङा सैथोआथ' सैथो सानसे ओंखारहैखायो नालाय जुथाया हाजारखि दामि जाया मानो बेखौ रावबो आखाइयाव खर'आव गाना आथिङावनो गानखायो आरो जुथाया आथिङावनो थाखानाङो थिग बेबायदिनो जोंबो जेसे हायो बेबायदिनो जानो नाजानाया गाहाम नामा सानो जोङो ओंखायनो थ' बेयावबो गोबाङा नेगेटिभलि लायो लाग्राफोरखौथ' आरो मा बुंनो नाथाय सैथोआ सैथो अरायबो सैथो मा बुंबाय था जेबो नङा बुंनांगौखिनिखौ बुङो बे सोरखौबा बुजायनाय नङा आं आंनि मोन्दांथिखौसो बुङो खायफा बुङोना गोबां बुजायफैयोलै बुजिना देखायथारो बुजिना देखायनाय नङा बेयो आंनि मा मोन्दांनाय आं बेखौसो शेयार खालामदों नोंथांमोनजों बेखिनियानो लाभ इउ अल